बुंनायालाय मानसिखौनो नायफ्लांखोसो ना नोंगौखौनो नुखो मानसिखौनो जा बन्दादासो नुदों आं बाला ए फैबाय माथो आयु बाला नंमारगौसो जि गोसोम बन्दादा मारहाय माथो माबा बिहारि हौवाथां माथां जाबायदि लदादा थैखागोनहाय बिजों हाबा जानांगौबा थैखागोन आं आयु मा जाखो माबाफोर सानदों नामा जेबो नङा जिराय दे माबा मोनसे बुंदो आं मा बुंनो दे नोंनो माबा मोनसे बुंग्रो नोंनि गोसोनि साननायखौ नोंनो बुंग्रोदो आंहा जेबो बुंनांगौ गैया नोंनो बुंग्रोदो दे नोंहा जुदि माबाफोर बुंनो गोनां दङब्ला बिदिब्ला आं नोंखौ फसायबाय आं नोंखौनो हाबा लानो होननानै सानो दा नोंसो मा बुङो नोंबा आंखौ फसायदोंना फसायाखै आंखौ नायनानैबा नोंबा मा सानदों थैबायहाय बाला आंखौ फसायबावबायसोनो मानसिखौ नुनानैनो गिनायसो मोनबाय आङो आथिं आखाइ एफा लदा लदानो आं आरो एफा हामख्रेंख्रें बे एफा लदादा आरो आं एथ' गुफुर बे एथ' गोसोम आयु बाला नायनो फैदोंथाय फैदों सेथि खेबनि नायनो फैनानै एसे मोजां जाबानो जाथारो आरो बुङो मानसिफोरा मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो सेथि खेबनि नायजानायजोंनो हाबा जानांगौनो होननानै नङाब्ला उनावहाय गाज्रि हौवा मोनोनो होननानै बुङो दालाय आं मा खालामनांगौ जाखो बेराफारसे बाला बिथिं आबैयाबो बिखौनो लानो थिनदों आं मा बुंनोसो जाबाय आंखौ फसायदोंना फसायाखै नोङो माबा मोनसे बुंदो थैबायहाय दालाय आं नोंखौ फसायाखै आं नोंखौ हामजायाखैना बोरै बुंनांगौ जाखो दे आङो माबा आं रावखौबो गाज्रि होननानै बुङा नों जोबोर मोजां नोङो इसोर सोरजिनाय मानसिखौलाय जों मानो गाज्रि होननानै बुंनो नोंथ' जोबोर मोजां आथिं आखाइ मेगन थाइनै गुनु रायलायनो रोङो खोनायो आरो मा नांबावगौ नों जोबोर मोजां आं नोंखौ गाज्रि होननानै बुङा ओमफ्राय आंथ' नोंनि मुंखौबो मिथिया नोंनि मुङा मा मुं आंनि नामा बाम्बुला मोसाहारि ओरैनो आंखौ गामियाव गासैबो मैथा होननानै गाबज्रियो नंगौना आंनिया दैजि आंखौ दैजि होननानैनो बयबो गाबज्रियो आरो नोंबो आंखौ दैजि होननानैनो गाबज्रिनो हागोन दैजि आं नोंखौ जोबोर फसायबाय आं नोंखौनो हाबा लानो सानो नों आंखौ हाबा खालामगोन ना औ नोंखौनो हाबा खालामगोन दैजि आं सानदोंमोन नों एथ' समायना रमायना सिख्लाया आं बायदिखौ एक्सेप्ट खालामनाय नङादां होननानै नाथाय नोङो आंखौ मुगैया मुजुआ आंखौ एक्सेप्ट खालामबाय बिनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ दैजि नोंदि आंखौ एक्सेप्ट खालामबाय दे दैजि बिदिब्लालाय न' थौदो आफामोना नेनानै दङ जों बिसोरनो खोन्थाहैनोसै जे जों सानैबो फसायलायबाय आरो जों सानैजों हाबा जासिगोन होननानै आच्छा थौग्रोदो दे नों थौग्रोदो जागोन दे हे सोर आं बिजों एसेबो गोसो गैया आं बिजों जाया आं फसायाखै बिखौ आयु मानोबा बिनि सेराव लाजिनाय आरो गिनायजोंनो आं जागोन होननानै बुंनानै लाफ्लांबाय खुगाया आंनि मानो ब्रेक गैयै थांफ्लांखो जागोन होननानै आं जाया होनना बुंना लाब्लानो जायोमोन इसोर थोर गिनाय आरो लाजिनायजोंनो मा बुंगोन मा बुङा मानो जागोन होननानै बुंनानै लाफ्लांखो आं दाथ' बियो खोन्थाहैसिगोन आरो जों सानैनि हाबाखौ फिक्स खालामसिगोन आयौ खाफाल आंनि दुरबल गोसोआनो दिनै आंखौ बरबाद खालामसिगोन आं बे सेंग्राखौ एसेबो फसायाखै नङा आं जाया होननानै बुंहैनोसै नैहाय सोरांस्रि आयै नोंसा बिखुनजोनि मेगनालाय माबायदिथो संसाराव एथ' मोजां सेंग्रायानो गोलैनानै दङ एथ' मोजां साख्रि मावनाय गोजौ देरस्रां जौस्रां हाजार सेंग्राफोरा ओरैनो गोग्लैनानै दङ मा मोखाङै बेबायदि हुवाखौ फसायनानै गावनि एथ' समायना रमायना फिसौजोखौ हरनो नागिरखो बेलाय आंबोथ'हाय गोसोखौनो एसे बोरैबा मोनबाय जेसेबां गिदिर फरायनायब्लाबोथ' फरायनायजों लोगोसे एसे महराबो थानो नांगौ आंबो एसे बोरैबा नुदों नुनायालाय बिए फरायलायनाय जानायबाबोलाय मा जाखो फरायनायजोंबोथ' संसारबो जाजोबा खारन जोंहा दै एफा मोजां नायनो बेथ' हनै आयु दाखुमामानो फरायनाय थाबाबोलाय एसे फरायनायजोंबोथ' जाजोबाना महराबो एसे थानो नांगौ नायथावथावनो बे दैजिखौ बिजों आं फसायनाय मोनथारायसैहाय आंबो सेंग्राखौहाय आंलाय आखलफोरखौलाय बासिया मालाय सेंग्राफोरखौ बेसेरा मालायनि फिसाखौ बासिनोबो थाङा खिन्थु होमब्लाबो आरो जेरै सिख्लाया एसे नायथावथाव सेंग्रायाबो एसे नायथावथाव जानांगौ आरोहाय मा दैजिया जाया होनना बुंबानो जाथारोहाय आं फसायथाराखै दा जोंसो बुंदों मालाय सानैनिबो गोसोआ गोरोबलायोब्लालाय आरो माथो बुंबावनो गोसो गोरोबाबोलाय दालाय आरो गोदान गोसोमखौबो गुफुरखौबो गोथांखौबो जेबो मिथिनाय नङा लोदोखौबो फिसाखौबो हांख्रेमखौबो जेबो सिनायनाय नङा
जेब्ला एसे जामलांगोन अब्लासो नायनो बालांनाय जागोन दा बिसां मानसिफ्रा बेफोरबायदिनो महरफोरखौ लानानै हनै दानि जुगाव सोरबा हौवाया हिन्जाव लाना खारनाय हिन्जावा हौवा लाना खारनाय बेसेबां इउटुबफोराव भाइरेल जागासिनो बेनिखायनो जाबाय नालाय जाबाय एसे महर मुस्रिफोरखौबो नायनानैबो जाखानांगौहाय थाखा फैसा फरायनाय साख्रि बाख्रि दं होननानैबो जाजोबा एसे महरफ्राबो नायथावथाव जानांगौ गासैथिंबो पारफेक्ट जानांगौहाय होमब्लासो जायो आयं आंखौ बे सेंग्रानि आखाइनिफ्राय बासायदो मा होनखोदोंलाय जागोन होनखो ना जाया होनखो माबा बै सेंग्राजों दसे रायलायदोंमोन आरो बै सेंग्रायाथ' आंखौ फसायो नाथाय आं बै सेंग्राजों जेब्ला खाथियाव थानानै रायलायदोंमोन गावखौनो गिनाय आरो लाजिनायजोंनो बै सेंग्रानो आङो जागोन होननानै बुंनानै लाफ्लांबाय नाथाय आं बे सेंग्राखौ फसायाखैलै एसेबो आं बे सेंग्राखौ गिनानै लाजिनानैसो जागोन होननानै बुंफ्लांबाय आं बे सेंग्राजों हाबा जाया आयौ आंखौ बासायदो नै दिनै दासो नों जाया होननानै सानोमोनब्ला जायाना बुंखानो हायामोन नों जाम्बि नों दा जागोन होनना बुंनानै नों दा आरो बोरै जाया होननानै बुंफिनो देलाय आं जेबो मिथिया आयौ आं जेबो मिथिया नों थांनानै बुंहै जायानो होननानै आं बेजों एसेबो गोसो गैया एफा माबायदि दाखु मामा गोसोमल' दादानो आं एसेबो फसायाखै नायनोबोथ' एसे साइज जानांगौना आं दा बिदि बेजों हाबा जानांगौबाथाय आं गावनो थैखागोनसो फसायनायाथ' आंबो फसायखायाखैहाय सेंग्राखौ ओंहाय नोंनि आबैयानोथ' हा नायनो लिंदोंथाय लिंदों एसे मोजां मानसिफोरनो खबर होबानो जायोना हा एफा मोजां सिख्लाखौ बेबायदि हुआनोलाय बोरै हरनो सानखो दे नोंनि आबैया आं जाया ओहो आं जाया आयं खोन्थाना हैखा आरो नों खोन्थाहैयाब्लाबो नायबाय था हाबानि समावब्लाबो खारखागोन आं बिनिफ्राय दालाय आलासिफोरनि सिगाङावलाय बोरैथो बुंहैनांगौ जाखो जोंलाय नों खोथा होखांनायनि उनाव दे आलासिफ्रा थांग्रोथोंसै उनावहाय माबा माबि ओरैनो कमप्लेन हरनानै माबा मोनसे खालामनो हागोन नों दायो सिरि थादो नायनो फैदोंथाय फैदों एफा बेबायदि सेंग्रासो फैनांगौ बिनिखायनो आं नाया होननानै बुंखादोंमोन खोरखिनिफ्राय नाहरग्रोगोन होनना बुंखादोंमोन आं बे आबैयानो बिए फरायनायनो माबा साख्रि मावनो न'खरा मोजांनो जे बुरखायनानै बे आबैयानो साला सिरि थादो खोनाहैगोन नङाबा जाखायाबालां बे हुवाजों एफा माबायदि ना माबा मोजां नायलाय नोंसोरो मैदेर फिसा बायदिसो नुयो मानसिखौनो आरो नामाबोनो बाम्बुलाबावसो आरो गामियाव मैथा होननानैसो गाबज्रिबावोनो मैथा नामाबो मैथा मैथासो होननानै गाबज्रिबावो नामाबो मैथा थायो बे औ मैथासो बावनो थैगोनसो हा आबौ बाम्बुला दैजि आबैयालाय मा खोथा होखो जागोन होननानै बुंखो ना माबाफोर बुंबाय आफा थारैनो आं जोबोर खुसि आबै आंथ' फसायखादों बेखौ नुजेननायावनो आरो दैजियाबो गावनि खुगाजोंनो बुंनानै लाबाय बेबो आंखौ फसायदोंनो आबै जों सानैजों जोबोर फसायलायबाय हामथारबाय दे बिदिब्ला हामथारबाय आं गोनो गोथोसो जादोंमोन आंनि फिसालाखौ नायनानै बा मा बुंगोन होननानै जोबोर गोजोननाय मोनबाय आं जोबोर गोजोननाय मोनबाय हा सोरबा महर मुस्रिखौ नायनानै खिंखा मोनजायो नामा हा आबौआलाय माथो गाज्रि बेसेरा गावनि आन्था जथेस्थ' मोजां मालायफोरा सोरबा आथिं लेंग्रा सोरबा मेगन खाना थाइसे फारसे खानि खानाफोरजों जानानैबाबो आगोर मोनाखै आबौआलाय फरायनाय गोनां साख्रि मावबावलायो बेफोरबायदि मानसि चान्स मोनखानायावनो गारनानै लाब्ला उनाव गाबनांगोनसो आं जोबोर गोजोननाय मोनबाय आबौ नोंसोर सानैनि जुलिखौ होनो मोनसिगोन आच्छा बिदिब्लाथ' दा खोथाया जोबनायावनो फैबाय न'खर मोननैजोंबो जेब्ला फसायलायखाबाय गोरोबलायखाबाय आरो सेंग्रा सिख्लाबो नुलायखाबाय गावनि मेगनजों नायनानै गावनि गोसोजों गावनि खुगाजोंनो बुंनानै लाखाबायब्लाथ' आरो माथो सिन्था दंबावो नङा होमब्ला गासैबो जानायावनो फैखाबाय बिदिब्लाथ' आरो माथो लेट खालामबाय थाबावनो देग्लाय बे बोसोरा जेनथेन थांथोंसै फैनाय गोदान बोसोरावनो बिसोर सानैखौ हाबा खालामना होनायनि लाहार फाहार खालामनांसिगोन नङा होनब्ला आंनिफ्रायथ' जेबो बुंनांगौ गैया जोंहा आबै फिसाया जुदि जागोन होननानै गावनि खुगाजोंनो बुंनानै लाखाबायब्लाथ' मा देनां खालामासैहाय दिनैनो लांफाखागोन होनब्लाबो हरबावगोनसो आं देग्लायबाबो जायो उनावब्लाबो जायो दा लांग्राफोरासो खोथासै नङा होनब्ला न'खर मोननैबो गोरोबलायखाबायब्लालाय आरो सेंग्रा सिख्लाबो फसायलायखाबायब्लालाय बारा गोबाव दोननानैबो लाब गैयाहाय दानि जुगा माथो हनै मा जायो मा जालाङा बिनिखायनो बेसां हायो राहा उपायफोर दंखायोब्लालाय थाब खालामना होनायानो मोजां बेफोरबायदि मोजां मानसिफोरखौबो मोननो थाङाहाय समाव आंबो फंनैसो बुंनोसै नामा गासैबो बुंबायब्लालाय ना जोंनिफ्रायबो जेबो उसुबिदा गैया जोङो दानो लांनो होनब्लाबो हायो हानायालाय खिन्थु खोथाया बे आरोना दाथ' दैज्लां बोथोर गायनाय फुनाय दा गासैहाबो जोबस्रांदोंसो दा बयबो दसे आराम लानो लुबैयो दा बिहामजोखौ लांनाय लोगो लोगो हाबानि लाहार फाहार खारन बयबो मेंनानै दा सानैसो मानसिफ्रा दसे जिरायदोंसो गतिके देग्लाय बे बोसोराबो बारा गैखाला बे बोसोरा थानानै फैनाय बोसोरावनो गोदान बोसोरावनो लाना थांनोसै नामा होननानै सानदों आं जायो दे जायो जेबो नङा खोथा बाथ्राफ्रा थिग जाखाबाय
आच्छा बिदिब्ला उथिनोसै नामा लामायाबो गोजान गारिखौबो लामा ससेयावसो गारबोदों गासैबो थिग जाखाबायब्लालाय उथिनायानो मोजां जासिगोन नङा होमब्ला औ बिदिब्ला जों उथिनोसै दे उनाव माखासे खोथा बाथ्रा आरो माखासे सावरायनो गोनांफोरखौ जोङो मबाइलनि गेजेरजोंनो सावरायलायसिगोन दे जागोन दे आरो जोबोर गोजोननाय थाबाय जोंनि न'आव फैनायनि थाखाय आरो मोजां सोमोन्दोखौ जाफुंहोलायनायनि थाखाय जोबोर गोजोननाय मोनबाय दे बिदिब्ला जागबाय दे जेन तेन सिन्था मोनसे खमायबाय आच्छा लावगि नोंलाय फसायदोंना फसायाखै सेंग्राखौ आंलाय माथो बुंनो आरो बेस्रा सेंग्रा सिख्ला सानैयानो नायलायखाबाय गोरोबलायखाबायब्लालाय जोंलाय मा होननानै बुंनो महरखौथ' र' जेनेबा महराथ' बेसेरा एसेबांबो गैया गैनायालाय होमबाबो गावनि आन्था दङ है सेहेराफोरजों जेबो लोब्बा गैयाहाय दे एफा गिदिर फरायनाय आरो देनांथ' बियो साख्रियाथ' कम्पालसरि जाखागोन बिहा महर मुस्रिखौ नायनानै जेबो लाब गैला दे थांथोंसै जाथोंसै जों गामिनि सिख्लाफोरा रावबो मोजां हौवाखौनो मोनासैहाय बेखार सुवा गेलेग्रा हौवाफोरल' मोनबाय दे दैजिनियानो बिराद मोजां जाबाय आं महरफोरखौ अजायाहाय आंबो बेखौनो सानदों थांनानैल' आलो गोजोन मोनजाहैथोंसै फिसौआ होनना आबै सेंग्रायानो जोब्बाय आरोना संसाराव बेबायदि साइज गैया बाइस गैया हुवाखौ लानानै फैदों फसायाखै आं बे हुवाखौ नाङा आंनो बे सेंग्राखौ हारे दासो आलासिफोर थांखांनायनि उनाव मा खुद्रिनाय जादों बेलाय दासो मा बुंनाय जाखो बेलाय आबै आं बे सेंग्राजों हाबा जाया बुंखादों आं फसायाखै एफा मैदेर फिसाथां माथां लुम दावदाव दाखु मामा गोसोम साइज ना बाइस आं बेबायदि हुवाखौ फसाया आं हाबा जाया बेजों बुंखादों आङो हाब नों गावहा एसे महर दङ होननानै नोङो मालायखौ बासिबा जागोन एथ' मोजां सेंग्रा फरायनाय गोनां साख्रि गोनां न'खर मोजां न'खरनिफ्रायनो नोंखौ नायनानै लांफैदों न'खरनि मानसिफोरा बेसेबां खाफाल गोनांसो नोङो बेफोरबायदि हौवा मोननानै मा नांबावगौ नोंनो मोजां मानसिखौ गारनानै नोङो महर मोजां नायना थांसिगोन आरो देनां ना खस्थ' मोनहैगोन नोंसो गथ' जियानो जा हाबा जाबालाय आरो एसे एनैलाय खस्थ'आलाय मोनखायो गासिबो मोनखायो माथो एसे एनैयालाय होमबाबो बिदि होनानै आङो थैजासिम संसार जानो गोनां थैजासिम बेजों थाफानो गोनाङा एसेबाबोथ' साइज जानांगोन आं लाजियो बेबायदि फावैनाय मानसिजों आं बोरै थाफानांगौ जाखो जुदि नों एथ' मुगैदोंब्ला हुवाखौ नायनानै मानोथो जागोन होननानै बुंनानै लाखो नोङो मानोथो नोङो रायलायनाय समावनो नोंखौ नाङा होननानै बुंना लाखायासै दासो खोथा बाथ्रा एथ' मोजां रायलायखांखांनायनि उनाव केन्सेल खालामफिननोसै मान सनमान गैया जोंहा मान सनमान गैया आं बेखौ गोसो गोरबोनिफ्राय जागोन होननानै बुङाखै गिनाय आरो लाजिनाय मोननानैसो मा बुंफ्लांखो आं मिथिया आबैनो केन्सेल खालामहरफिन नों नायदों आंनि थाखाय सासे मोजां हौवा एसे महर मुस्रि गोनांखौ नायना बेबायदि हौवाखौसो मोनबाय आरो नों माबायदि मेगन नोंनि नाङा आंनो बेखौ आं नायना होनायजों नों हाबा जायाब्ला सोर बायदि हुवाजों थांगोन नोंलाय सोर बायदि हुवाजों थांगोन फालतु सान हर जुमाय लोंनानै बाइक सालाय गिदिं थानायखौसो नागिरदों आरोना नोङो साला फालतु हुवाफोरखौसो नागिरदों नोङो बेमार आजार जाब्लाबो दसे सम हुवाखौ नांगौमोन होनब्लाबो मोननाय नङै बेफोरबायदि हुवाखौ मोनब्लासो गोजोनगोन ना नोङो एथ' मोजां हुवाखौ होनाया आं फसायाखै आं जाया जेसेबां जेब्लाबो बेजों थांबा नोङो आराम मोनजागोन बेजों थाङाब्ला नोङो सान हर फिकुङाव फिसा लानानै दुब्लि बारियाव खस्थ' खामानि मावना जाब्लाबो आग्रोम मोननाय नङा नोङो मिथिखा गथ' फार्स्ट फैनाय बेफोरबायदि सोंनो फैनाय मानसिफोरखौ केन्सेल खालामनो हामाथो गाज्रि महराल'सो एसे गाज्रि दा बेस्रा बेबो एफा अयनाय नङा नोंलाय माखौ नायदों महरखौ नायदों ना गोजोननाय मोनगोन मोनाखौ नायदों खोनासं दैजि नों खोथा होनाय बायदिनो गासैबो खोथायानो अके जाबाय आरो नों जुदि लामा ससेयाव खोथाखौ उल्थां फाल्थां खालामबावोब्ला नों आंनि न'आव जायगा मोना मिथिखा आरो सोरबायदि हौवाजों थाङो थां आरो माब्लाबाबो बिमा बिफा दं न' दं आंगो दङ होननानै गोसोखांनानै फैनो मोना नोंनि थाखाय जेब्लायबो थैबाय होननानै जोङो मानिनानै लागोन मिथिखा मा सानो नोंसोरो थेवबो आं बेजों हाबा जाया बुंखादों आइ मा गथ'हाय बिलाय